लोगोफोर सैथो बाथ्रा बुंनो थाखाय नोंथांनो मोनसे गोरबो बिखा नांगौ जायो, नाथाय मोनसे फिसा खेला गेलेनायाव बादायलायनायाव रंजानो थाखाय नोंनि सालायानो थोजासे जायो। नोंथाङा बेसेबां मोजां मानसि जागोन, नोंथांनि मोगा-मोगिया लोगोफोर एसेबांनो जाम्बा जाम्थाजों जागोन, जाम्बा जाम्था निखावरिजों जागोन। बियो बे संसारनि बयनिख्रुइबो बांसिन गोखा साननाय, जे गावनि बादि मोजां मानसिखौ नागिर सासे मोजां मानसिनि समान लोगोफोर। बैसोआ सासे मोजां मानसिनि बैसोआ बारग'लाङो। निउस पेपार आरो बाय बाहागि मोनसे रोखोमनि जाजोब्बाय। खामानि बाथ्राया जोबोद खम, ओंथि गैयै बाथ्राफ्रा रोजा रोजा। लोगोफोर, जिउआव मोनसे बाथ्राखौ जेसेबांनो थाब बुजिना लागोन एसेबांनो मोजां। बे हान्थिनायाव लामानि अनगायै नोंथाङा रावबो लोगो मोननाय नङा। बेसेबां फान्दायलायनाय दं बिनि सोरगिदिं बिरनाय अराबो लोगोसे सोरां दिन्थिनानै खोमसिथिं लिंहरो। लोगोफोर, दाय गैयै मानसिफोरनि बयनिख्रुइ देरसिन गोरोन्थिया बेनो जे लोगोफोर, बियो सोलिगोनां मानसिखौबो गावबायदि साननानै बेखौ आसा खालामबाय थायो आरो उनाव बेजों थगायजायो। माब्लाबा सानो जे जिउआव सानसे सोमोनांथाव जाथाया मानो जायामोन। आं सानफ्रामबो सिरि मोननायाथ' मोनो, नाथाय मानो गोथां जाया? खुसिया एसेबां हरखाबै फैयो जे थाबथायानो। नाथाय दुखुआ जिरायनाय समाव थायोब्ला जाय थाबथायो। मानसिफोरा नोजोराव फारागथि दाबो गैया। सिगां उल्था गिदिंनानै नायोमोन, नाथाय बै मानसिफ्रानो दानिया नायनानै उल्था गिदिंना थांफिनो। लोगोफोर, गुरै गोथौ रावजों जिउमाखौ जेबो मिन्थिया। सिङाव मा दं, सायाव मा दं बेनिबो गुबुन मोना। जाय गोदै गुननि कट गाननानै गिदिर गिदिर बाथ्रा रायज्लायो, बिनि दुखु सैनांनाया माला गाबफैयो बे बाथ्राखौ जेबो मिन्थिया। लोगोफोर, गोबां मानसिफोर खाथियाव फैगोन आरो गोबां जानगारलांगोनबो, नाथाय बेबायदि मानसिखौ गोबां एसेल' लोगो मोनगोन जाय नोंथांखौ नंखाय सोमोन्दै लाखियो। बेनिखायनोथ' जेब्लाबो बुङो, ना सोरखौबा मोजां मोननायनि उनाव खारफानो, ना सोरबा लोगोनि उनाव खारफानो। लाब गैया लोगोफोर। जुदि खारफानोबा गावनि जिउखौ सोलायनो थाखाय उनाव खारफा। सोरबाया गोबां समायना बुंदों, गोदै गुरैया सोमोन्दोआव जानो नांगौ। बाथ्रायाव सिनि बादि गोदै, अब्ला गासिबो गलिलांगोन। नोङो जि मोनदों बेनो नोंनि थाखाय बयनिख्रुइबो साबसिन। नों बेखौ मिन्थिया, नाथाय होग्राया मोजाङैनो मिन्थिगौ। लोगोफोर, नों मिन्थिया जानो हागौ, नाथाय नोंनो बेखौ जाय होदों बियो मोजाङैनो मिन्थिगौ। बेनिखायनो बुंनाय जायो, गावनि खाफालखौ नेवसिनो नाङा। लोगोफोर, समनिख्रुइ देरसिन थगायसुला रावबो जानो हाया। जुदि बियो खनसे नोंनि आखाइनिफ्राय ओंखारलाङोब्ला माब्लाबाबो गिदिंनानै नोंखौ नागिरनानै फैफिना। नोंथाङा बेखौ गोबां सौग्राव सौसि खालामगोन, जायनि खाथियाव नोंथाङा खर' गंग्लायनाय नङा। मानोना जाय नोंथांखौ हास्थायो बियो नोंथांखौ मालाबाबो खर' गंग्लायनो होनाय नङा। जोबनायाव बेखौनो बुंनो सानदों लोगोफोर, मोजाङै गोसो होना खोनासं। सोलेरा दैजों गोथार जायो, सोलोआ गियानजों, गोसोआ सैथोजों, आरो जिउमाया मोजां खामानि मावनायजों गोथार जायो। लोगोफोर, आखल आखु, गोसो आरो हुदाया नांगौ नोंथांनि जेरैखियानो जाया मानो, जेसेबांखि गाज्रियानो जाया मानो। नाथाय जुदि नोंथांनाव फैसा दंना, अब्ला मानसिफ्रा नोंथांखौ बे मुलुगनि बयनिख्रुइबो साबसिन मानसि सानना लागोन। मोनसे बाथ्राखौ गिदिर गोसोजों बुंदों, बे जिउआ एसेबां गोमोथाव, बेयाव थांना थानायनिफ्राय बांसिन थैनायनि फिथाइया फैयो।
नाथाय नोङो बेयावबो थैहांयैनो थांना थानांगोन। मानसिया सियालजों लोगोसे थाफाया लोगोफोर, अब्लाबो पापी जायो। मोसाजों लोगोसे थाफ्लाया अब्लाबो अनागारि जायो। नाथाय सैमाजों लोगोसे थानायनि उनावबो दिनैसिम मानसिफोरा फोथायसुला जानो हायाखै। मानसिफ्रा आंखौ बुङो, नोंथाङा माब्लाबा हारसिं खुसियै थानो हाया। नाथाय आंनि मानिनाया ओरैसो जे हारसिङानो जिउआव थांना थानो थार ओंथिखौ फोरोङो। लोगोफोर, जुदि नोंथांमोना आंनि बे फोरमायनायखौ बा भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना गोख्रैनो लोगोफोरजों शेयार खालामबाय, जाहाथे माखासे खोथाफोरखौ बुजिनो हायो बा मोनथिनो मोनो। शेयार खालामनो दाबावल'।